मादै नोंना कन्टेन्टआ माथो एसेबां डेन्जार नों मायबा मोनसे बुस्थु जयोब्लालाय बे एसे एनैयालाय बेफोरबायदि जाखागोन ना आरो बिदि जानायखौनो नों भिडिअ बानायलायनो दरखार जाबाय होमबा भिडिअ बानायनानैबो जे आरो नों माबोरै खालामदों सिमनानि दिन्थिदों मा खालामनाय जाखो बेलाय बिसोर माबा 18+ इसारा होनाय जाबाय माथो साला खर'फोराव मा दोङो नोंसोरनि नोंथाङा सानदों जानो हागौ आङो बेफोरबायदि सिमावनानै दिन्थियोब्ला बहुत भिउस फैगोन आंहा मिलियन लाख लाख भिउस फैगोन होननानै नोङो सानदों जानो हागौ नङा होमब्ला साला एसे एनैथ' ससियेल मिडियाखौ कन्ट्रलाव लाखिना दोन लिमिटाव दोन ना माबोरै नोंसोर साला गावसोरनि माबाफोरखौनो दिन्थिनाय नोंथाङा मा बुङो आं दिनैनिफ्राय ए आइ नि पस्टखौ होला होनना बुङो ए आइ जों नोंथाङा फट'फोरखौ इदिट खालामनानै मा खालामो आपल'ड होबाय थायो नोंथाङा बुङो दिनैनिफ्राय होलानो होलासो बुङो नाथाय मा बेनि सानसे बा साननि उनावनो आरो पस्ट होबाय थायो बेफोरबायदिनो ए आइ जों फट'फोरखौ नों ए आइ बानाय गोबां होदों नायथाव जाया 18+ गोजा जाजोबो एडाल्ट कन्टेन्ट बेफोरो मिथिबाय लोगोसे नों बेफोरबायदि नों भिडिअखौ बानायबाय थायो गाज्रि इफेक्ट गोलैयो मिथिबायना मादै बेफोरबायदि नों भिडिअ बानायना नों माया मोनसे बुस्थु जबालाय नोंहा माया मोनसेयाथ' जाखागोन बे जेबो नङा बेयाव एसेबां प्रब्लेम गैया नाथाय दि नों माखौ सिमावलाबायना खिथिनाय बेलाय मा जाखो बेलाय लिमिट होननाय बुस्थु थायो लिमिटखौ लाखिनो सेस्था खालाम नङाब्ला जुदि लिमिटफोरखौ लाखिनो हायोब्ला भिडिअ बानायनो दरकार गैया फेसबुकाव भिडिअ बानायनो दरकार गैया इउटुबार बा फेसबुकनि क्रियेटर जानो दरकार गैया बेयाव गोनांथि गैया मिथिबाय लोगोफोर नोंथांमोनखौबो बुंदोङो बिसोरबायदिनि रिल्सखौ नायनायनि जायगायाव नोंथांमोना बेफोरबायदि रिल्सखौ नाय एसेबां मोजां मोजां रिल्स बानायग्रा दोङो बेफोरखौ नाय नाथाय बिसोरना मा माबा माबिसो जाथावथारै माने एकदम मा बुंगोन जोंनि समाजखौ जों बुंनायखौबो दा जोंखौ सोरबा सोरबा जावहरगोन सोरबा सोरबा रायहरगोन सोरबा सोरबा बुंगोन बाद हो दोन रावबो मानिया होनना बुंगोन मा जानो अब्ला बिदिबा रावबो रावनिबो बाथ्रा मानिलायाबा रावबो खोनासंलाया आरो गाज्रि बुस्थुखौसो जोङो बुङोना जाथावथारैखौसो जेब्ला लिमिटआ क्रस जालाङो अब्लासो बुङो जोङो बेफोरखौ जुदि मानियाब्ला मा बुंनो आरो उननि फिउचाराव जोंहा गासिबो बिदिनो जालांबाय थागोन अब्ला बिदि जालांबाय थायोब्ला सानसे समाव मा जागोन रेप केसनि माबायाव बांनो हमलांगोन मिथिबाय बेफोरनि थाखायनो जोङो बेफोरखौ सानै एसे बुखिफायो जोङो फेसबुकफोराव बेखौनो सानैसो जोबोर गाज्रि मोनो